सैथो इसोरखौ साखि दोननानै जुलि लाबाय गोथार गिर्जायाव। आइ आफाखौ खौसे लानानै जुलि लाबाय दिनै गिर्जायाव। मोखां बोदलानायसो बयफोर मोखां बोदलानाय मोखां बोदलानाय सैथो इसोरखौ साखि दोननानै जुलि लाबाय गोथार गिर्जायाव। आइ आफाखौ खौसे लानानै जुलि लाबाय दिनै गिर्जायाव। रायजो जादो दे गोसो गोथारै संसार खुंदो दे रंजा बाजायै। हिन्जाव गोदान लांगासिनो दङ जोङो बरायनानै गिर्जानिफ्राय लाबोबाय। दा नोंथांमोना नायहरबाय जाबाय नुहुरखाबाय नोंथांमोनाबो जों बरायनानै लांगासिनो दङ न'आव। बेनो हाबानि भिडिअ दे लोगोफोर, आं हाबायाव फैदों हाबा नायलांनो जोंहा, नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। हाबा नायनो इन्टारेस्ट दङबा ओरै नुहुरखाबाय। हाबा जागासिनो दङ, जोङो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायनानै लांगासिनो दङ। हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नेगासिनो दं दा नोंसोरो? औ दे दे। हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नेगासिनो दङ बेवहाय। नायहरखाबायना लोगोफोर, बेवहाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ गिर्जायाव हाबा होनानै लाबोबाय। दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ आथिं सुनानै होनो थाखाय नेगासिनो दङ। जायखिजाया भिडिअखौ नोंथांमोना नायबाय। कृष्णखौ दाननानै बेखौहाय जों मुखुलि खालामनोसै। बिनि उनाव जों आसिर्बादखौ दोनफायदो आरो बिसेस बे न'खरनि गासै दैदेनगिरिफोरनि सायाव नों आसिर्बादखौ दोनदो, जाहाथे बे हाबाया बोर गोनां जानाय बायदि आफा, बे हाबायाव फैनाय साफ्रोमबो गोजोनलांनाय बायदि, बे हाबायाव फैनाय साफ्रोमबो माबा मोनसे नोंनि दंनायखौ मोनदांलांनाय बायदि आफा, नोङो बिसोरजों जेब्लायबो नों लोगो लोगो थादो। दा जोंनि बे नैबे हौवा गोदाननि बिमा, नैबेबो
हौवा गोदाननि बिफा नायनानै लाबानो जाबाय लोगोफोरनि हौवा गोदाननि बिमाया मिस्ट्रि दंदों नायलांबानो जाबाय हौवा गोदाननि बिफा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ न'आव बरायनानै सारसिगोन मन्दिरनिफ्राय लाबोबाय गिर्जानिफ्राय हाबा होखांनानै लाबोबाय बिथांमोना नायलांबानो जाबाय नायलांजोबबा बुजिगोन भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैनि बे जोबथा रंजानायसिमाव नोङो जोंखौ मोजाङै मोजां दैदेनबोनायखौ जोंखौ हाजासे हामबाय अनसुला फारसे दायो गथायबावदों जेनाखि दंबावो हाबाफारिफोरखौ जाहाथे बे हाबाफारिफ्रा गासै नोंनि अननाय आरो बोरजों मोननाय बायदि आरो गासैबो नोंनि अननाय आरो बोर आशीर्बादजों हाबलायनानै गासैबो जाफुंनाय बायदि दुनिया गथायदों आरो बेजों लोगोसे गथायदों आफा दिनै बे हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना जे न'आव हाबगोन बे न'आव नोंनि अननाय आरो गोजोननाया थानाय बायदि आरो जाय बे हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना बे अननाय आरो गोजोननायखौ मोननानै जाहाथे बिसोरो खौसेथियाव थालायनानै गावसिनि अनलायनायखौ बिसोरो दिन्थिनानै जाहाथे मोजां संसारखौ आरो मोजां गावसिनि जिउखौ नंगौ धोरोम लामाजों बिसोरो थांलांनो हानाय बायदि अनसुला फाइसोर बिसोरनि सायाव अरायसम बोर आरो आशीर्बादखौ होदों आरो बे जे न'खराव बिसोरो हाबगोन बे न'आव गावसिनि जिउखौ बेयावहाय थागोन बे न'आव नोङो अरायसम बे न'नि गोगोम खुन्थिया जानानै नोङो अरायसम सायाव अरायसम थांनो आरो बेबायदिनो इयुननि समाव नोङो मोजाङै मोजां दैदेनलांनो गासैखौबो बिफा इसोरा